हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोनजों मिथि नार्जारी बिथाङा बबे गामियाव बा बबे डिस्ट्रिक्टआव हाबा जाहैदों आरो फिसायनि एबा हासबेन्डनि मुङा मा आरो बेसेबां बोसोर जाखो तो नोंथांमोनजों आं बेफोरखौ माखासे शेयार खालामगोन। नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर मिथि नार्जारी एबा बिथांनि आबुं मुङानो जाहैबाय मिथि नार्जारी आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन कार्बि आंलंनि औवाबारि गामियाव आरो बिथांनि जोनोम साना जाहैबाय 1995 मायथाइनि 21 आगस्ट। लोगोफोर मिथिंगा नार्जारी बिथांनि हासबेन्डनि मुङा जाहैबाय मिथिंगा बर' आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन 1996 मायथाइनि 24 डिसेम्बराव। फेमिलिनि बागै बुंनो थांब्ला लोगोफोर मिथि नार्जारी बिथांनि हासबेन्डनि बिमाया गैलिया। लोगोफोर मिथि नार्जारी बिथांनि हासबेन्डनि प्रफेसननि बागै बुंनो थाङोब्ला बिथाङा सासे करियोग्राफारजों लोगोसे डान्सारबो। ओमफ्राय लोगोफोर मिथि नार्जारी बिथांनि हासबेन्डनि गामिया जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट, गामिया जाहैबाय खैराबारि। लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथि नार्जारी बिथांनि प्रफेसनखौथ' मिथिखायोआनो जानांगौ। बिथाङा सासे फावखुंग्रिजों लोगोसे सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार एबा यूट्यूबारबो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना मिथि नार्जारी बिथांनि भिडिअसफोरखौ नायना माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोननि सोरनि फेभरेट बेखौबो खोन्थाहरबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो बर' सेलिब्रिटिसफोरनि लाइफस्टाइल आरो मिउजिक भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।